Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Sunita. Happy birthday to you. May long life to you. May long life to you. তই খুৱাই দে। বাহ, হ'ব দে। Sofa. Welcome to back my Raju Donsi YouTube channel. आं गासैखौबो आंनि राजु दनसि इउटुब चेनेलाव आङो दिनै बे आरो फिन आरो खेबसेबाव बरायना लाबोबाय गासैखौबो। आङो दायो दंफैयो नै जोंहा 3 नं मानिकपुर सुत्रधर गामियाव। बिनिनो जोंहा सासे बिनानावनि हेपि बार्थडे, बेखौ आं नोंथांमोननो माखासे दिन्थिलांनो होननानै दिनैबो आंखौ फैलायबाय। बे जाहैबाय जोंहा नोलोबारि एकदम खाथियावनो आरो नोलोबारि मेन टाउननिफ्राय जास्ट माने 100-300 मिटारसो जागोन, 300 मिटार गोजानाव ओरैजाय। बेयाव आं माने जोंहा माने सुत्रधर गाव, सुत्रधर गामि दं आरो सुत्रधर भिलेज, बेयावनो आरो दिनै बिथाङा फिसाजोनि बार्थडेखौ एसे गिदिरै खालामनो नागिरदों। गिदिरै मा खालामनो नागिरदों, माने खालामबायनो आरो जासिनानो जास्ट माने এতিয়া एबारो माने मा जाहैबाय बियो दा माने आधा घन्टासोनि उनावनो जोंना बे बार्थडेनि खामानिया जासिगोन आरो बेखौनो आं नोंथांमोननो एसे खोन्थालांसै माखासे नेमफोरखौ माबायदि फालियो। आंबोथ' बारा बिनि सायाव आंहा नलेज गैया, थेवब्लाबो आं नोंथांमोननो दिन्थिलांनो होननानै दिनै फैबाय। थौदो लोगोफोर, बिदिबा दिनै आरो थांबाय थानोसैलाय। চলো, let's গ। ভাইটি, কি কৰিছা তুমি? এইটো অকণমান এইটো কিবা কৰি আছোঁ অকণমান। কি হয় এইটো? হেপী বাৰ্থডে। কেনেকুৱা স্পেলিংটো অলপ কৈ দিয়াচোন। ওপৰত কি কি আছে? H A P P Y. P P Y, double P নহয়? P P. অঁ, পি পি। পি পি। আৰু এইটো চা। এইটো এইটো আপুনি ক'লে ভাল হ'ব। দেচোন, দে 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 না। আৰে, হাঁহিলে নহ'ব নহয়। দি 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 দেচোন, দিয়া। ইয়াত গাঁঠি দি থোনা এনকে। ओरै जोंहा नै साराबो होमबा हारसिंसो मोनफैबायबा। आं আহিলে। केक हानो इनभिटेसन खालामदों आंखौ। अ, केक हानो? केक हानायाव अ। आदसा, होमबा केक हानाया नोंसो होमबा ना? अ, चिफ गेस्ट जागोन चिफ आरो। गेस्ट, आदसा। आंथ' बारा बेफोर सायाव नलेजबो गैलाय लाङालै। মইতো ইমান ইয়াৰ ওপৰত ইমান নলেজো নাই। আজি ফাৰ্ষ্ট মানে দেখিম আৰু। एडभान्स फैनांगौ जादों आरो। एडभान्स आरो ना? केक हानो। आदसा। बिथाङा जाहैबाय माने केक हानायनि एखेबारे माबासिनो चिफ गेस्ट। माबायदिथाय, आंथ' बारा नेमफोरखौ मिथिया, थेवबाबो दासो मिथिसिगोन आरो। दा मिथि माबायदि नेम थायो, नङा होमबा? ओमफ्राय एसे खोन्थानोसै माखासे माबाफोरखौहाय। न'नि माखासे सोरनि बार्थडे र' मानसिया बबाव थांखो? बार्थडेया, बार्थडे जाग्राया बोरो, ক'ত গ'ল? বাৰ্থডেৰ হেৰিটো কিয় কি বুলি কয়, যাৰ बार्थडे नै ओरैजाय संनाय खावनाय लाहार फाहार खालामदों। नै बेनो ना बार्थडेनिया बेनो। তোমাৰ নামটো কৈ দিয়াচোন, কোৱাচোন, তোমাৰ নাম কি? কোৱা না, কোৱা নকয়। কি কৰিছে অ? কি বংগবাই, কি কৰিছা তুমি ইয়াত? কি ভাত নাখায় হয় নেকি? ভাত নিদিয়ে নেকি? কি লগত খালে ভাত? গাহৰি মাংস, দালি। হয় নেকি? গাহৰি খায় না? এইটো কি নাখায় নেকি এইফালে? দেচোন দে, খাই চা না কেনেকুৱা লাগিছে চাচোন। মুখত ভৰাচোন, মুখত ভৰাচোন, কেনেকুৱা টেষ্ট হৈছে মানে কেনেকুৱা আছে? দেচোন, দে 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 দে। কেনেকুৱা লাজ পাব লাগে। আৰে, ক'ত পলাইছে? দেচোন তোৰ চাপ পলালেহে। দেচোন, দে দে দে। কোনে বনাইছিলে? কাটি কাটি একদম চকুটো এনেকা সোমাই গ'ল না আজি। সোমাই গ'ল ना আজি? অ। आदसा, बेयो जाबाय नों मा सुत्रधर नामा? সুত্ৰধৰ, সুত্ৰধৰ হয় না বৌ? এতিয়া কি সূত্ৰধৰটো কি বড়ো ভাষা জানে না নাজানে? জানো। হা? জানো। জানে, 100 100? জানো আৰু অলপ। रोङो? देसुन एबार कचोन, रोङो? কি ক'ম? रोंना रोङा? रोङो एसे एसे। रोङो, आदसा। अबाव नोंना न'आ? आंना न'आ बे दुब्लिबारियावसो। हाब, दुब्लिबारियावनो थायो? दुब्लिबारियाव फोथार মাজত ঘर থাকে ना? थायो, लामाबो दंखायो नालाय। लामा दंखायो नालाय, आदसा। ओमफ्राय मा दा नोंसोर संग्रा खावग्रा नामा? ओं, संग्रा खावग्रा जादों दा। संग्रा खावग्रा जादों, आदसा। एसे खोन्थानि इलाय मा मा? आइसो आइ। बे आइ হাঁহিছে যে আকৌ ইমান ভালকে, কিবা কবি নেকি? ক'ব নাজানে। এতিয়া আৰামছে কৈ আছে দেখোন। এইটো কি বস্তু? বাদাম। আৰু সেইটো আলু, এইটো জাতি আলু না ডাঙৰ আলু? এইটো কি বাদাম? এইটো কি বস্তু? নৰসিংহ। কি কৰিবা এইটো? ভাজিব বা। আপোনালোকে কি বড়ো ভাষা জানে নে নাজানে? নাজানে? বড়ো নাজানো। এইটো জানে নাজানে? জানে। আপোনাৰ ঘৰ ক'ত? ঘৰে ইয়াতে ওচৰতে আছে আমাৰ। কোনখিনিত? ইয়াত ক'ত আছে ইয়াত? ইয়াৰে। ইয়াৰে। नों मानसिया मा बर' ना हारसा? बर'बो हारसाबो, हारसा ससे बर' ससे, बर'बो रोङो। नङा, मानसिया एखेबारे रियेल बर' ना हारसा नोङो? हारसा। हारसासो। अ सुत्रधर। सुत्रधर। ओमफ्राय बोरैथो बर' रोंखो नोंलाय? बर' गामिजों थानाय नालाय एखेलगे गामि। अबावमोन ना बर'आ? अबावमोन नोंना न'आ? ए माबा बिजनियाव बर' बिजनि। बाजाराव। मा गामि? बर' बाजाराव। आदसा, बेयाव। ओमफ्राय बेयाव बेसे समाव फैनाय? ए गोबाव जाबाय दाना, बेसे गोबाव जाखोथाय, गथ'फोरानो 24 बोसोर 26 बोसोर जाबाय, 27 नों बोसोर। फैजेनबा माबायदि मोन जायगाया? हा? नों फैजेनबा जायगाफ्रा? मोजाङैनो। हाग्रा हुग्राफोर दंमोन नामा? ओ गैला। गैखायामोन? ओहो, मोजां। बिदिसो। दिनै मा जानाय नोंसानाव? जोंनाव ओइ फिसौनि फिसाला गिदिरनि माबा फिसौआ बार्थडे खालामनो नागिरदोंमोन आरो बेखौनो मानसिफोरखौ लिंनाय जाबाय आरो। लिंनाय जाबाय आरो। ओ, आदसा, ओमफ्राय खै बोसोरनि बार्थडे बेयो? 5 बोसोरनि। 5 बोसोरनि। दिनै जनम दिन। जोनोम। आदसा, थिग खोन्थाबाय आङो। जोंहा माने नैबे जायनि बार्थडे जागोन, बे बार्थडेनि बिबै बियो दै। बियो माने बेबो माने रियेल बर' नङामोन आरो दा माने ओजोंहाय बिजिनिनिनो बियो माने बर' गामियाव थानानै बिथाङा माने बर'खौ पारफेक्ट रोंबाय। ओमफ्राय रायलायनायफ्रा दासिमबो बर'नि बायदि जायो माने बेना दै। बेखायनो एसे खोन्थाबाय। ओमफ्राय हौवायासो बर' होनना रोङाथायखौबो एसे रायलायनानै एसे नायनायनोसै आङो। बेनिफ्राय सासे बेना बिहामजोआबो सासे बर' रोंगौमोन ना बेना ना ओं बिसिना सासेया सासे बिहामजो अबेनो बिसिना? बिसिनिया? औ। जगतनि हिनजावा। औ, बे बार्थडे जागोननि बिमायानो। औ। बर'। बर' माबानि सिमोनसाफोरनि। सिमोन साफ्रि। ए बर' रोंखाथारो ना ना बर' खाथार? बर' खाथार। आदसा, एसे खोन्थानो बोरो मानसियालाय? दङ, न' सिङाव दङ। आंथ' नुवाखै आंलाय। ओइ नैबेनो जाबाय नै। रब्रा दसथाथ' रायलायनि। मानसिखौ माबायदि नुदों? बर'नो बर' बायदि नुदों ना नुवाखै? बैसाग बायदि। बर'सो माथो होनबालाय। नोंना अबाव न'आ, जोनोम न'आ? आंनि जोनोम नङा सिमोन साफारि। सिमोन सापुरि। मा लिरोमोन नोङो? दैमारि। होद, बारा माबा राव रोङि दैमारिसोमोन नामाब्रा? नंगौ। खै बोसोर जाखो हाबा जाफैनाया? 7 बोसोर। 7 बोसोर। दिनै नै फिसाजोआ। ओमफ्राय माथो फिसाजोआबो बिमानि बायदि लायाखैब्रा, सोरनिबासो लाना फैनाय नामा खावनाय? नैबेलाय मा जायो? बेयो जोंहानि गेदेरफोर, औ गेदेरफोर, बेवाइ बेवाइ। हारसानि मा होनो गेदेरफोरखौ? बरजना। बरजनासो। बरजना কি এইটো? কাৰ সম্পত্তি? ড্ৰেছিং কৰিব লাগে আকৌ। জ্বৰ হৈছে। মই না মই চাহ নাখাওঁ আৰু তুমি বা কি কি দি আনিছে জানো পাই। মই নাখাওঁ আৰু এতিয়া सारमोनखौ बेसे खोन्थानोसै। साहा लोंबाय होनबा सारमोना? सारमोना बेसे गोजान जायो न'आ बिनिफ्राय? মোটামুটি 2 কিলোমিটার। 2 किलोमिटार। 2 किलोमिटार हमदो। 2 किलोमिटार ना? आदसा। बार्थडे जानो फैबाय। बार्थडे जानो फैबाय। औ, ओइ साहा लोंजेनबायानो। चिफ गेस्ट जागोन नामा सारमोनाबो बार्थडेनि? बिदिथ' नङा, आलासि हिसाबै फैदों आरो। आलासि हिसाबैसो। नङाबाबो। चिफ नङाबाबो। जोंहाबो आलासियाबो बहानि? धेमाजिनि आङो। धेमाजि। मा गामि? थेगजुरि। टेकजुरि। औ। हाब, माबोरै बिस्रालाय बर'आ मानसिफ्रा जलदा गोजासो, जलदासो होनना जोङो सुत्रद मानसि बर' गोजा फैजोब्बाय। नोंस्रा मा जायो बिस्रा सोमोन्दो? जोंहा बिनानाव जायो आङो। बिगुमै बिब'। बिबो अ बिब' बिगुमै। नोंबो होमबा सुत्रदर? औ। सुत्रदरसो होमबा। बिदिनो हमना लानानै। ओइ बिदा बिनानाव। बर' होमबा। जों हाबा जाफैनायसो। बाथ्राखौ मोजां मिथिया आरो नोङो। ओं, आं जेबो मिथियाखैनो। मा, दा जायनि बार्थडे बे जाबाय जोंनि फिसौ, अर्थात बिनि बिबैया जोंहा फंबाय जिउजिबनि मा होनो धोरोम बिब'। अ। धर्म बिब' लिंनाय। बिबैयासो। बिबैया। गतिके बिसोरो दा बार्थडे फाथिनायनिया फिसौ। बिनि बिमा बिफाया भागिन। ओमफ्राय बिमाया जाहैबाय बिब' जाहैबाय आरो अ जोंना। बिब' लोंबाय। आं गयसो जाबायमोन। मोजां खोन्थालां बाजै। बार्थडे जागोननि बिबथै ओरैबायदि जाबाय नै बिफाया। মহা আহিছে ইফালে ক'তবা ইয়াৰনো কি। माबोरै मोजां नुवाखैब्रा। কিবা আলোচনা কৰিব গৈছে। ओइ सासे केक गवाना नायनो। কেক ৰেডি। এতিয়া এনেকে কৰিম আৰু ফুট কাটি পিনি এনেকে নমাই দিম। এতিয়া ফালিব নালাগে ন। ৰাণী মানে কি বুলি এইটো ৰাণী নে কুইন? কুইন। কৰি। চাওঁ নহ'লে। बर' ना जानो? बर' জানে না নাজানে? নাজানো। হয়, জানিব লাগিব। ঘূৰি যাব। চবেই আহিলে না? 16/3, মানে 16, আজি মাৰ্চ মাহৰ আজি শনিবাৰ নহয় জানো? শনিবাৰ, শুভ শনিবাৰ, 2024 চনৰ আজি শ্ৰী জগত সূত্ৰধৰ আৰু ৰোহিত নাম্বাৰ, সেইটো শুভ। আৰু তাৰ লাকি কালাৰটো হৈছে ব্লু, পিংক আৰু য়েল্ল'। সি তিনিটা কালাৰৰ সি যিকোনো ড্ৰেছো পিন্ধিব পৰা যায়, বহুতখিনি শুভ হ'ব। এইটো নমাব লাগিব ন এতিয়া। আজি যে 5 বছৰ হ'ল, কালিৰ পৰা সি 6 বছৰত ভৰি দিব, গতিকে সি 5 বছৰটো নমাই দিব লাগিব। সি 5 বছৰ জ্বলা দেই। 5 বছৰ মই নাই আৰু 6 বছৰত যাম বুলি সি নমাই দিব লাগিব এতিয়া এইটো। কাটি দিয়ক দে। চবেই start কৰ দে। এইটো কাটি দে। মাকে ধৰিবি দেই, হাত ধৰিবি। পাঁচটা কাটিব দেই, এনেকে। তল কাটি ল'ব দে। Happy birthday to you. Happy birthday to you, Sunita. Happy birthday to you. May long life to you. May long life to ইয়াত নিদিবি, you. ইয়াত নিদিবি। May long life to you, Sunita. Happy birthday to you. তই খুৱাই দে। এই ৰ, তই খুৱাই দে। বাহ, হ'ব দে। ইয়াত কি দিলি তহঁতে? মই এতিয়া ঘৰৰ মানুহকেইটা মাৰিব লাগে, এইকেইটা কোন মাৰিছে? बे जाबाय बिबै, बिबै, बिबै। जा। बे जाबाय बिबथै। দিপেন আহা নাকিলে। फिसा फिसा हानो खोन्था। दानिया जाथो दे, बिदिनो दे। दाहिनिया फिसा फिसा हानो। ৰ'ব। ল দেই। পানী খাবলৈ গিলাচ দিছো দেই মই। মাথা ধৰি আহ। সুনিতা, ইফালে মামাক খুৱাই দে। नै जोंहा दिनै बिनायनि बार्थडे। কেক ল। কেমেৰা মাৰা দাই। নাখাবা? Thank you. তো মই মাৰ যাম ভাই। নাই, মেমৰি কৰি দিলো মই। উল্টা মাৰিছে না। केकबो जाबाय। এইটো একটা माराय চাগে। ओमफ्राय एसे दिन्थिलांबाय आङो, आरोबाव दंबायो माखासे दिन्थिलांनो। नोंथांमोना लाइनाव थाबाय था। जेसेबां हायो आरोबाव दाहाय एसे जानाय लोंनाय जाबावसिगोन, जानाय लोंनायखौबो एसे दिन्थिबावनोसै आङो। आरो थांबाय थाबाय था नोंथांमोना मोनाजासिम। माने दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, थेवबाबो नोंथांमोना स्किप खालामनाङा, अब्लासो बुजिगोन। आरोबाव जानाय लोंनाय माखासे जाबावगोन, बेखौबो एसे खोन्थालांबावगोन आं नोंथांमोननो। नोंथांमोना आंजों थांबाय थाबानो जाबाय। एबारे थम थमाव थम थम गाखोना थांसैलाय ना। हा, आया फैगोन। एबार थम थमजों थांसै नै हाबा जानो। बार्थडे थांगोन। ओरैजाय नै, ओरैजाय सानै सिगाङाव ओइ बिमाया ओंखाराखै दाबो, रेडियानो जायाखै। मा जागोन? दहायनिफ्राय नै बालायलांबायसो आं। ओइ, नाजाय। ভাল নাই, নাযাওঁ। दहाय फुङावबो दहाय केक हानानै फैबाय, एबार जानो थांसै। দৌড় যাব দিম মোটামুটি পিছে পিছে এতিয়া আহি লাগা সরকার ক'ত যাবি? বাৰ্থডে ক'ত? আমাৰ দেউতাৰ ঘৰত। জগত। জগত। টমটমত হালবাৰী ক। আমি জগৰ ঘৰত যাম। জগত ঘৰত। বাৰ্থডে খাবলৈ যাম। বাৰ্থডে খাবলৈ যাবে ন? কি লগত আহিছো আমি? টমটম লগত ন? টমটম। এইফালে আছে আকৌ দুজন। ৰাস্তাটো দূৰ যে অলপমান। ৰাস্তাটো দূৰ না? বহুত দূৰ আছে। দূৰ। আমি টমটম ৰিজাৰ্ভ কৰি লৈছোঁ। आनि नाय जों थांगासिनो। दहाय खोन्थाखाबाय, दहायो माने जास्ट नेमखौल' खालि नेमखौल' खालामदोंमोन नालाय। एबार जोङो जानो थांसै। दहायनो खोन्थाखादोंमोन आङो जानायखौबो एसे खोन्थागोन होननानै। एबार जानायखौबो खोन्थानोसै। जोङो नै फैबाय, नै लागाव मोनथारसै। आनियाव थांनो नागिरदों, खोन्थादोंब्रा आनियाबो। थांगासिनो जोङो, मोनथारसै। 3000 दं। फैबाय, मोनफैबाय नै दायो। सासे आरो हनै माबा हारसिं मा जाखो बेहाबा, बेखौथ' मिथिला। दहाय खोन्थादोंमोन ना आङो, एबार खोन्थानोसैलाय मानसिफोरखौहाय। एसे रेडि जाहांबाय नै, मानसिफ्रा फैबाय। আহিব এতিয়া ইহঁতে আৰু কিবা। চব ডাবল ডাবল আহিব লাগিব বুলি। ডাবল ডাবল ন मोनफैबाय नै मानसिफ्रा। ডাবল চিন্তা কৰিছে, চব চিংগল চিংগল দেখোন। ডাবল ডাবল নহয় দেখোন ৰাজু। ডাবল ডাবল নহয়, মই ডাবলটো। আপুনি ডাবল। अ। ঠিকে আছে, ধন্যবাদ। जानायखौ नै मानसिफोर जानायखौ खोन्थानोसै आं। सोरबाफोरा जाबायानो नै मालाय। কি খাইছা ভাইটি? মাংস খাই আছো। মাংস খাইছা নেকি? কি মাংস? গাহৰি মাংস। हा, गाहरि मांस होबायना नोंसोरो? जागासिनो, एसेल' जाथारबाय नामा नोंलाय? गोबांथार, गोथाव जादों ना? गोलोमफुलायथारबायलै माथो, सान्दुङा गरम जादों नामा? दहायो दहाय न' सिङाव जादोंमोन ना, नै एबार आरो जाबावबाय। बे ओरैबायदि जायो माने बे मानसिया, এনেকুৱা खाय अथनिजों आरो खाले जेराव खायो जाना। এইটো কি বস্তু? বাদাম। এইয়া চা, খাই খাই নিজৰ সম্পত্তিকে মানে ক'ত গৈছে ক'ত যোৱা নাই, মানে পাত্তাই লোৱা নাই। কি খাবি? ভাত खाই আছ নেকি? जाखां लोंखां फैलायबाय। एबार नै सोर सोर बेसे बुरजा जाखो, माने बेयाव माने साउनाबो बारा जाबाय नालाय, एकदम मेथाइ दामबाय थानायखाय भिडिअ लानो हायासै आङो। नै जाखांनानै जों फैबाय, एसे खोन्थानोसै। ओरैमोन लामाया। एबार थांसै आरो गाखोनोसै र'। सोरबा सोरबा माने जानानै मोदोमफ्रा एसे बारायसिनबाय ना। हेलौ लोगोफोर, जानायाथ' गोगोम जाबाय, संनाय खावनाय मोजां जाजोबदों गासिबो। बारा जाब्रायलायना फैबाय आङो। जा हायो नोंथांमोननो एसे खोन्थाबाय। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो, मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो, आंथ' बुंनो रोंला, नोंथांमोनासो मिथिसिगोन मोजां जादों ना गाज्रि जादों। बारल'दोंलै र' लामा मोजाङाव, नै मोजां नुवाखै, बारा मावसि जादों। आयौ आयौ। जा मा होनदों, जायै लोङै फैबाय। जोंना माने थम थम ड्राइभाराबो बिराद डेन्जार सालायनायाव। आं लासै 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 सालायबाबो मानिबावा। ओमफ्राय मा खालामदों नङा होमबा? नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो, मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो? स्टार्टिंनिफ्राय आंथ' खोन्थाबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो। आरो सोरबाफ्रा जुदि दिनैसिम आंनि चेनेलाव फैदोंब्ला, जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला माने थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे इयुनाव बेबायदिनो मोजां मोजां माने भिडिअ लाना फैबाय थानो हायो। अके लोगोफोर, होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। हेल' बाय बाय।